आं मार्जिनखौ बुंनाय नङा देरहानाया 100% आं बुंबाय 100% खुनु डाउट गैया नोंथाङा जेब्ला टिकेटखौ होगोन ना आंनो अब्ला नायबानो जाबाय बेसेबां लोंहोर फैगोन इउपिपिएलनिफ्रायनो कंग्रेसनिफ्रायबो बेसेबां लोंहोर फैगोन नायबानो जाबाय जइन जानो थाखाय आरो दस्रा जिथु नोङो केन्डिडेटखौ हरब्लाबो नोङो जायखियावखि हरा मानो बहाय आं बुंबाय थादों जे 100% देरहागोन आंबो देरहागोन दस्राखौ हरबाबो देरहागोन खिन्थु आङो सासे एप्लिकेन्ट जानायलाय आं बुंखागोन आंनो हरोबा साबसिन जागोन आरो आं बेखौ खावलायगोन आरो बेयो सैथो नंगौ बियो आंल' नङा जिहेथु साफ्रोमबो रायजो राजाफ्रानो दिनैहाय आंखौहाय डिमान्ड खालामदों दा बेनिखायनो रायजो राजाफोरनि खोथाखौ लाखिदों आरो बेनिखायनो मैयाहाय निस्सय आङो एप्लाइखौ आं खालामहैदों आं थाङाखै खिन्थु आंनि दैदेनगिरिफोर आंनि लोगोफोर आंनि कलिगफोर बयबो थांनानैहाय हैनाय जादों आरो जिथु आङो मोनोब्ला बहाय आरामसे बहाय देरहागोन बहाय खुनु डाउट गैया बयबो दिनै मिथिगौ आवगायनिफ्राय बिपिएफआनो लिड लाबोदों बेनिखायनो देरहागोन आरो आंल' नङा आंनि जायगायाव जिथु हाइकामान्डआ दस्राखौ हरब्लाबो निस्सय आरामसे बहाय देरहानानै थांगोन बिपिएफ बहाय खुनु डाउट गैया फुरा स्ट्रं एखेबारे बेखौ मा होनगोन अन्थाइ होनना बुंनांगौ बेखौहाय दानो बेबादि मजबुतखा आरो बिपिएफआ आरो बेजों लोगोसे नोङो बिजेपि दंफायो नङा होमबा जोङो जितु इन्डिया हिसाबैसो गेलेगोन बेनिखायनो बहाय 1%बो डाउट लानोबो दरखार गैया लाखानायबो नङा बयबो पाब्लिकआनो दिनै रेडि सम माला फैयो बिपिएफखौ देरहाहोनो थाखाय बेखौसो नेनानै दं इलेक्सनखौ फैनो होन जेब्ला नोङो 9 थारिखआव सफैयो अब्लासो बुजिगोन दा बियो बेखौलाय गसाइगावआवल'सो सिनायो जोंनि जेसेबांखि केन्डिडेट जे डिमान्ड खालामदों जोङो मथा मथि गासिबो बे गसाइगावआव जों गिदिंजोबनाय सराइबिलावबो आं गेलेदों जुमदुरावबो गेलेदों ध्रुब कुमार हिसाबैहाय जोंहा नार्जारि हिसाबै जोंहा सिगांहाय गेलेखानाय आरो नोङो सभाराम सार हिसाबै बे बियो इएमखा जोंखौ गासैबो सिनायजोबो खिन्थु बिथांखौथ' गसाइगावल' सिनायो कयेकजनल' सा ओनसोलाव सिनायानो माखौ लाना गेलेगोन बेलाय आरो आं खोनानाय बादिबाथ' सोरनिबा सिगाङावहाय नोंसिनि बिपिएफआनो देरहाखागोनलै नोंसिनि सरकाराव दं गावनो होनखादोंनो सिगांनो आरो बहाय आरो माथो टिकेट मोनबाय नालाय बियोथ' दा बे खोथाखौ बुंनो हागोन टिकेट मोनै सिगाङावहाय जोंनि जे मोनब्लाबो जेनखागोन बेबादि मोनसे रावसो बाहायदोंमोन बियो आं मिथिनायाव आरो बे फेक्टर नङा बे जेखि बुङा मानो बुंबाय थागोन बेस्रा टिकेट मोनबाय बेथ' गावनि देरहायाबाबो आं देरहागोन बे खोथाखौथ' बुंखागोन नङा होमबा दा बेनिखायनो गावसिनि खोथा गावसोर माबादि पाब्लिकजों नाजावजागोन आरो माबादि केम्पिं खालामगोन बे गावसिनि खोथा खिन्थु आं बेखौनो बुंगोन आं मालायखौ बांद्राय बुंनोबो दरखार गैया आं बुंबोखायाखैबो बुंनो दरखार गैया आंनि मावनायखौ बयबो मिथिगौ दा बेनिखायनो आं बेखौल' बुंगोन आंनि एनालाइसिस आंनि नुनाय रायजोफोरनि बयनिबो जेखिनि अनसायनाय बेखौ आं बुंनो हायो जे बिपिएफआ बहाय 100% देरहागोन बाव रावबो लाखिनो हाया दे एमसिएलए होनना बुङोब्ला मोनसे जेन'बा जुमदार समस्थिल' नङा होमबा एमएलए होनना बुङोब्ला बेयाव सराइबिल जुमदार आरो सेरामपुर मोनथाम काउन्सिलनि समस्थिखौ बेंनाय जायो बेनिखायनो कभार खालामनाय जायो बेनिखायनो बे मोनफ्रोमबो जायगायाव आं जेब्ला थांदों अब्ला मोनफ्रोमबो जायगानिफ्रायनो बुंदों जे आगोलनि बादि जे माजेन सारा जेरैहाय नेतृत्व होदों बा दैदेनबोदों बेबायदिनो नोंथाङाबो नैबे एमएलएआव फैफिननानै जों बयखौबो नायनांगौ सराइबिल समस्थिनिखौबो जुमदारनिखौबो सेरामपुरनिखौबो बेबायदि मोनसे डिमान्ड खालामनायलाय ओंखायनो दिनैहाय रायजोनि डिमान्डआवहाय बे एप्लिकेसनखौ होनाय जादों आरो बहाय आं खावलायहरगोन जोंनि डिस्ट्रिक्टआव बहाय जेबो बेबायदि दुखु मोननांगौ गैया गोनो गोथो साननांगौ गैया हाइकामान्डआ जेखौ हरगोन बेनो देरहागोन बे 100%